2009 Tripura Tribal Folk Music College cengir jaka Afro as a refreshment course. Abani yagolo 2010 diploma course চালু খায় রেজাকা abani yagolo 2013 ke degree course shuru খায় রেজাকা both diploma and degree 3-year course inke o jagao kaitham stream tongo abongkha dance musamung vocal recamung kita kesake kham or instrument aboke tamung the o jagao both in diploma and in degree wo both folk and classical forengrjago oro both folk and classical forengrma karon ke classical tomani karon ke jate after graduation jate borok master degree khlai manani sujug mana bagai tanghi ba Tripura University wo purely folk simi jidi khlai ke borok a jaga wo master degree khlainani sep eba sujug maya eka abono bagino o jaga wo both folk as well as classical forengrjago classical ta kesem kata mo je bono folk no modify khlayo abono bagino both folk and classical are being taught in the both the courses tongani bini back history about chunkisha tabuk financially upcoming je students norok tai 5 বছর ni pore students tongra norok terek serai ni simi sikala angai buskango bo norok purnango purno boyos singoi daitto nanai mul kokingkha 2009 oro TTFMC inya khaiba Tiprasa Folk Music College Ramjaka bini লক্ষ্য tongo bini uddesho tongo obono karibo anja mutumamani 1985 Tipra hastewo autonomous district council ওইমানি ইয়াগুলো 1990 1994 খরকসা বরকনো মাস্টার বরক খরকসা মাস্টারনো आं बुमुं सायाफोनो अरो गोबां बरक दङ बि बुमुं सायमाननाय खरकसा मास्टारनो 94 এই একাইবা 95 পয়লা সময় জানুয়ারি এই একাইবা ফেব্রুয়ারি খরকসা মাস্টারনো এডিসি প্রশাসন কালচারাল অর্গানাইজার শ্রামই তাবুক আগরতলানি ओल्ड काउंसिल भवन चिनी बड़ा रग्न सारंजा तामथिनी चंपरें तामथिनी इंया खाइबा समय तामथिनी इंया खाइबा गान साबथिनी कायसे सार्टिफिकेट दोनानि बागै पयला लामा चेंमानि आगरतला ओल्ड काउंसिल भवन ताबुक आगरतला ओल्ड काउंसिल भवन दंखो अरनि सिमी हिमते 2009 सालकाय of course boromni asking change simi phayo third world tabuk titiyo bishwodi jog jago mo jugo wansuk mani mo jugo babi mani mo jugo boromni chahida din kal poribortoni sathe sathe terek classical jagao mul kokingkha super my knowledge mo music college ইংয়া খাইবা 94 রকম যেটা চেন সার্টিফিকেট ইয়া ফারনা হনই পয়লা যে চেঞ্জ যাবনি বিনি মূল উদ্দেশ্য নংখা চিনি রেসাবমুং চিনি তামমুং ইংয়া খাইবা মুসামুং অবরগ্ন চয়াবই যুগ রবই হাসাকাও मुथांगरी चांगनानी कारण अनेक चीनी इयाम रोबो साका चीनी कक चीनी मुसामुं
চিনি চামুং চিনি মুসুবমুং যত্ন ভেরি রিচ চিনি কক হিন্দি ঋষভ মুং হিন্দি সব মুং হিন্দি যত্ন তাকমুং তাবো কোনো চিনি আরো ত্রিপুরাসা বুড়িবাই তাই খরকসা পাঞ্জাবিনি বুড়িমা রেখে রিগেনে বড় কান্নন ইনো লুগুই বড় সুঙ্গু বড় তাক বুসিক দাম বড় পাইখা এনকা চিনি বুড়ি বসা পাঞ্জাবিনি বুড়িনো আনসারো এহি जों পাইয়া নাঙ্গা শুধু বাজারত जों खोथों पायै जों ना आसुगै थान्ति तागै बुथाय सायै जों रिगेनाय तागौ जों अबनो कानु एनका नरकसि हासागाव सबसे साफिसियेंट नरकसि जतनिसाय गोरों नरक निजिनि कानुनो निजिनो सारामै निजिनो तागै कानु नंनोबो रिच ठीक तद्रुप तिनिरो चिनि स्टुडेंट्स रक फाइनाय रक नरक निमो छात्र जीवन पारेङै नंनिबो एडाल्ट टाइम फाइनाय हानि दफानि वानसुंनानि जरा फाइनाय अजराव तलांना बागै मूल कक ओंखा चिनि कायसा कायसा कक थाय कायसा कायसा गान मो जों ताई कायसा कक ओंखा जोंनो चिनि चिराय रकनो छात्र रकनो कायसा अंश रक नरक कोनो जागा चोकिया मो जात्रक पढ़ाशोनाबो इंगिया मो जात्रक व्यवसाबो इंगिया मो जात्रक रोजाबथायनि इंगिया मोसाथायनि इंगिया होनाय जेराय फांसिनि सिमिनो जोंनो मेन्टेलिटि भावे मानसिक भावे একটা অংশনি বরক जोङो प्रेसार खायदोंगो जाहाथे जों बखरक बासुमे एतिके किन्तु जों जुदि अतीत नायनाखे और गोबां जे छात्र रक दंनाय स्टुडेंट्स रक नर बाक्सा साइमन ना एस डि बर्मन शचीन देव बर्मन ताबुक जे আগরতলা শহর রবীন্দ্র ভবন যে নট তমানি অব শচীন দেব বর্মননি ন এই শচীন দেব বর্মন ত্রিপুরার রাজামাল পারিবারিক মানে ওলাই বুম্বে থাকমানি কোনো কলেজ পড়িয়া কোনো বড় তামহনে থাচিং চিনি ইএম কমলবাবু সামাহাই এমন কোনো গ্রামের টিকেট বসরেঙ্গই থাঙ্গাইয়া থাঙ্গাই মুম্বাইও থাঙ্গাই হিন্দি সিনেমা জগত এস ডি বর্মননি পরে তাই কেতাল কোনো মিউজিক ডাইরেক্টর ফার্স্ট ভাইয়াকো তাবুক হিন্দি জগত সিনেমা জগত এস ডি বর্মন আর ডি বর্মন তাবুক বড় সদ্যয় পাত্র বড় বাহিকে রিঙ্খা থাচিং সিং সালাইমানি চিনি বুড়িমা और सुरभि बके चिराय फांसन सुबिदा परिबा आं काहामकानि छिउ सुरभिनि बुफा चिनि बंधु मो सुरभिमा चिनि बुरिमा कराबाय क्लासमेट सिम्पल सिम्पल खाय रोजाबै सिम्पल खाय टंगै पढ़ाशोनाबो खालायै रोबो रोजाबखा ठीक যারা ছয় ছয় মিউজিক কলেজ পড়িবই চিরাय फांसिनि सिमि যত सारिगामा खाई सिरंगै फाइनाय बसुदु पाइलिया इंडियाव नॉर्थ ईस्ट प्रथम इंडियाव लुका इंडियान आइडल लंगै थाका ठीक तद्रुप अब जेमन सामुं ताई कासा सामुंखा चिनिमो तामुंनो अबनो मुथाङै नारेंनानि बागै आं मुथुमानो 2000 सालाव लं ट्राइबेलिनि हकु दैसाव ट्रिं उत्सव खालायलायफोरो चिनि रोजाब मुं हुकुमु मुकुमु नायनाय खरकसा नंद कुमार देव बर्मा और घोषणा खालायमानि 21 तारिख नवेम्बर 2000 हाजार हाजार बरक फाइजाक ट्रिं नायलायना हनै अजागाव बसंका और खरबसक सारांजा तामना गोरोंतं बाचाला खरबसक चंपरें तामना गोरोंतं खरबसक समय तामना गोरोंतं बाचादि आं ताबंग जागाव 5000 पुरस्कार नाय माने खरक साबंग बाचावै तामै फुनुगै पुरस्कार नाय मेलिया एंका तिनि आनिमो तामुंनो रोजाब मुंनो मुसुब मुंनो सुमुइनो सुमुइ तामै যদি और सोलोंजागिया हंकाय परवर्ती समय चिनि बिसिम ताबनाय मुसुमना सितंगला
bong bagay na ang sawo. Next, chini tabong nimo upcoming generation norok chinobuno kathang khai nariknai karon kanmung jemon nono identity khayo music bohaino cultural bobonini jatino kasha identity jeng সাধারণত অনেক বড় লোক হলো তাবুক chung nugu musama nukhakani hulu abo Rajasthan ni tai dolsa musama nukai sawo abo Gujarati গান হিসাবে মুসামানি নখাই সাব আবার ভোজপুরি ঠিক তদ্রুপ চিনি ঋষাবমুং মুসুবমুং মুসামুং যত্ন অর্থবহু थांनाय 2009 बिसिनि सिमी हिमना चेंगमानी चिनी त्रिपुरा तिप्रासा folk music college ओ folk music college ओ ताबोक सक जरातै गोबां मा बेच अंखारि थांगा ब्रक सोलोंगै अंखारि थांगा सोलोंगै थांमानि यागुलो जों तामो मानखा बरक बरक सामुं ताङै दं बरक बरक फोरोंनायनि स्कुल मानखा
kok borok ni sini Tipra sarok ni hukumu mukumu busuk warkha abo tini o songsama salo hukumu rokto mosamung recamung rok ngarok nuklaine o chini yakli academy Khumulwng academy tai college ni students jara phaine rok borok saiman nai nugnai norok borok busuk mosanai kereng mosa busuk kat rachapna rung thasingabo rachabai thangka takuk tai bukuk song gumoti no phili bumung philu hai ni samarok ngarok knata to racham rok khanaka takuk tai bukuk sa angle tabo khano senior ADC ni Tipra Tripura tribal hinjaknai Tipra sa folk music college hinjaknai ba chini hukumu mukumu wo tabuk sujra chung masalai rosablai aro thang di aro phaidi ga aro masailai aro mamita lebang masalayo কিন্তু যত जों साकाङै दङ तत जोंनि बिसिङाव कायसे कनफ्लिक्ट फायो आ कनफ्लिक्ट रकनो जों कैसे दुरमाखायनाय जों माइया कागनाय रमदि दिनै फक मिउजिक कलेज एडिसि नि लेबां मोसामुंबाय DRI ट्राइबल रिसर्च इन्स्टिट्यूट नि आरो नि फक मिउजिक कलेज नि लेबां मोसामुं तांबागि मिलियां नाकलाय आरो नि गरिया बाय अरो नि गरिया तांबागि फेरलायना कलाय आरो नि मामिता मोसामुं बाय अरो नि मामिता मोसामुं तांबागि फेरलायना कलाय why issue difference what is the problem tamni bagi फेरलायना ना yes modern ni flavor nai mano nung kaham ke mosamani presentation khai mano kintu hai hnoi kisu tongo jeta angnuk mani onek gobang mano ferjak mosamung abo bahai ke ngui tongmungnu jodi chini ei chung national award mangkha state award mangkha ei chungui ko tasing chini takhuk boronggan honorable Rajesh Tripura saithangka chung Brazil ni culture na tui Tripura o Khumulwng chung tabo Brazil cultural festival khainani thangai tongo November even our student will be sent noroknu borohornai chung international passport khai norok ni culture no chung Brazil phanoginai obhai chini bisingo kogong laikha কিন্তু অব yes national international থাংনাই কিন্তু চিনি বিসিংসি কালচার ইনডিফারেন্স চিনি বিসিংসি মামিতা মাসাথাম মানে ফেরলাयो लेबां मोसामाने फेरलायो गरिया मोसामाने फेरलाय दं आबो बाहायके ओंखा आबोनि बागैने माय साजेशन इज दैट आनी साजेशन हंके जों 2009 बिसिनि सिमी Tripura Tiprasa folk music college khaimani pore how many sorolipi senamka जों रोजाबमुंनि जादु कलेजानि सारेन्दाता मानि sorolipi सिदा senamjaka sini जादु कलेजा रोजाबरो bo sorolipi bai जों note bai sarendata na aboni angkodo senamjaka boy de senamjaka nasuda anyone tolo tongoro kebo saideman students of folk music college anyone can you say Kerui why tamni bagi tabo sujra sanam jaya same chini riang do phani hojagri bo haino satyaranjan nong hanable satyaranjan riang na satyaram riang bono tamo puruskar jakha norok jotono saimano national ni rashtrapati ni yakni puruskar jakha hojagiri ni academy kholok jakha tabok porjonto sorolipi lama sisnamlai me sailai simayako hojagiri mosamung bahike mosanai rasamung bahike mosanai aboni mane nut sikri kho hengke academy kholoi bo tabo phorunglai meya kahamke are hakim bachang kolgi hakim masadi golap বখরগতি সাদি আবো যতন মানো কিন্তু ওয়ে অফ লার্নিং প্রিন্সিপাল অফ লার্নিং কাইসে সূত্র তংলা নাঙো आ बुमार सिताबो करoi आं जे मुचुंगाने आं गरिया मोसामुं सनामका
tei khoroksa phaikya master bo tei kaisa gore mosamung sanamka obhaiki chini bising onglai tong folk music college 4টা 5টা বেশ অংখারি থাকা খরক বুসু বড় ফরংনানি সুযোগ মাকে চালানো how many students you have get the chance to teach your folk music in your society mother manka কোনো জায়গাও নরক চাকরি দে মানখা folk music college folk music ফরংনানি হনই ডিপ্লোমা খাইমানে পরে হিকে ডিগ্রি খাইনাই ডিগ্রি ওংকে তাম মানছিনাই डिग्री ने परे हिंगे आयंग हिंगे चिनी folk हिंगे याकर सिमार सिने पो क्लासिकल सिमा थांगनाय भारतनाट्यम सिमा थांगनाय ताई मणिपुरी नृत्य हाय के बातै ताम हिंगे मो abno aborok सिमा थांगनाय चिनी नो खाय याकारे मिक्स इनफ्लुएंस यंग थां ताम बगे क्लासिकल बाय चिनी folk मिक्स संगना कलाय why it show kaje जों हाफांगो फाइमानि यागोलो नो folk music folk no chini Tipra saroni folk culture no bahai khainai abo chung maharaja bai kaisa kok salai mane tong chung prottekta sabjunalo kaisa chini folk music ni center phiyok jaknai phiyok kahangke jara chini folk music college o rungsrungni thangnai pore oi thangnai kurungku gongi mosamung kurungku rosamung kurungku gongi thangnai rok borok no a jagao samung rijaknai borok a jagao প্রত্যেকটা সাব জোনাল তাবো 33টা সাব জোনাল তংচিনি 33টা সাব জোনাল নো ওর सोलोंङै थांनाय रक बरक फोरोंनाय आरोनि चाराय सिखला चला सिखला बोरै सिखला सोलोंनाय मुसुरनाय सिनि कालचार नो फवारनानि बागै हायनै कायसे जों राजबारियाव गप साबलाय मानि दं स्टिल जों ताबक आबो कक सालाय दंखौ जों आबो चिनि डिसिजन या गलो जों नाहारनानि आबो तैबो कक साबलायनानि नांगौ होनै हायाके जों चिनि चेरे रकनो फोरोङैबानो रहो folk music नै बर्ती खाय रहरो बरक नै जुदि जों फोरोंनानि सेब खायरि हांगाके बरक थांनाय खरगुसु चिनि बुखु रुमि मोरा सिंहायं मानायबा बसे सक्सेस खाय थांमानो किन्तु जत तो भाई सक्सेस जों मायाबले किन्तु एटलिस्ट नों गरिया मसाना फोरोङै बनिनि आजिनानि कायसा लामा अंना नांनाय चिनि स्कुल दो फानो प्रत्येकता चिनि एडिसिनि स्कुल दो फानो खरकसा जदि जों folk music टीचर रिमां खानके तामनाय खरकसा रोजाबनाय खरकसा मोसानाय गोरों खरकसा खरक थाम जदि जों चाकरि रिमां खानके चिनि folk music college पिरजोंनो पिरजाया सादि अबाहेरकनो जों दाबो मा खायनाय ताखकते बुखुक सं आबोनि सिगां निनि प्रिन्सिपल सि थिगंदि बर मोसामौनो जों एप्रुव खायनाय बगरिया मोसामौनो एप्रुव खायनाय फनाबो सनामो रोजाबमो फनाबो मोसामाबो सनामो बाहाय ते कैसे सनामो बाहाय डिफरेंट मोसामौनो जों एप्रुव रिनाय दे चिनि ताबो त्रिपुरा तिफ्रासा folk music academy बाहायनो जों बाहायनो सीएम सर जों बाहायनो आबोनो बबनो जों एप्रुव खायनाय आबोनो जों ताबो फाइनल मा खायनाय विथ द हेल्प ऑफ आवर एक्सपर्ट ओ मोसामोंगो जे एक्सपर्ट तंनाय रोजाबमोंगो एक्सपर्ट तंनाय बरकनो तुयै जों आबोनो ताबो कायसे फ्रेम मा खायनाय इ गुनादि त्रिपुरा सरकार हजागिरि रकनो एकाडेमी से हजागिरि डांस एकाडेमी खोलोगिरिखा सरकारनि थेके कुनु सिमाया बरक ताबा हायनुसे आरो सोलोंलाय दङ प्रपार गाइडेंस करै प्रपार मैनेजमेंट करै माने बरकनि कुनु नोट करै सरलिपि करै हायनो फोरों नुगुइ जिमि सोलोंमा बाय ताबुंनि दिनंलिया बयनोबो तो जों फोरोंना नांनायलै जों जगन इजराइल थाङानो नरक ब्राजिल थाङै मोसायानो एटलिस्ट बरक जुदि सावंगे सनके फोरोंलां थांबे ए इंटरनेशनल तो फोरोंमानि वे ऑफ टीचिंग वे ऑफ लर्निंग नि कैसे प्रिंसिपल दङ जत मोसामुंनो निनि रैप निनि गोबां मोसामुंनि धं दङ चिनि कुन ताम धं दं चिनि ताबो पुरन्त से प्रिंसिपल करेखो प्रिंसिपल सिंगल प्रिंसिपल ते अबहिकेनो मा मोसानाय अबहिकेनो चिनि जादु कलि जांनाय सारिन्दा अमहायकेनो ताम जांनाय और दखिनि जागिनि सारिन्दा ताम दिगे वाइसबे नोट रमनो नांगनो
उत्तरागिनी ताम नहीं के अनुर मानो के सारिंदा ताम हनी तामलाय दङ किन्तु प्रपार नोट अंगानी हाय ताबुक सिचुएशन क्रेको आबसे जों क्रिएट मा खायने ताबुक देबुक जों रसाब लायका मसा लायका गारि कुप्लुं थाङै आरो खिजलां फनुगलाय फैका आरो बाहार लाय फैका आमो बायले अंलायाखौ जागा तो बना नांलाय बना एकदम जागाव आव जागा तो बना ने बागै आवन बागै तिनि हाय पान्दाव किसन रंग जरा नाय फानो आं मा साका एके आंबो खरकसा कल्चर नि एक्टिविस्ट बा आंबो नरक फक म्यूजिक कॉलेज कबांमा आगेनि फर्स्ट बेच नि फक म्यूजिक कॉलेज जारा सोलों तंनाय रक बाय एविको ताकुको खरा परिमल देव बर्मा दङ भोपाला थांफोर रगो आं बरकनि बरकुलु यांगे आंसिस बरनि लगे मामसास मैका आमहाय रगो आंसासे मसैमा फायका अनेक ताबुक भिडियो एल्बाम रखनि फाइमा रगो बरनि फायबा पहिला तो जोंनो खायो जिन शरत रियां दङ आं दङ दिनै राकेश संग्रक अमायकेन फाइमान तिनि हिंगे तो हाजारों थांगाबले शुरुआत तो चिनि बिसिं तीन अंखा गाजे अब तो आरम्भ अंखा किन्तु प्रिन्सिपल तो ना आगे जों तामबाय खेमानि नायदि चिनि एल्बाम रक 1 सीसीडी से जों ये बीएसएस कैमरा बायसि खाइले जाव कपाल बीएसएस कैमरा बाय एर परे 1 सीसीडी एर परे 3 सीसीडी एर परे से फायो 2K 4K ताबो डिजिटल कैमरा फायो आफरो माने यू कान इमेजिन आबाके जों सामं तांमा तंगा ताबो के नायदि बुसु क्वालिटी फायगा ताबो त्रिपुरानि निनि एल्बाम रक सिनेमा रक बुसु क्वालिटी फायगा इन टर्म्स ऑफ निनि टेक्निकल इन टर्म्स ऑफ स्क्रिप्ट निनि एक्टिंग स्किल रक बुसु फायगा काजे फक बहायनो फक सरकारनि चुबा मुंबाई सरकारनि राज्य सरकार अंथन एडिसी अंथन चुबामुं थागलाक चिनि चुबामुं रेजागिनि तंनाय फियाबा जारा फोरोङै तंनाय जारा ताम गोरों रोजाब गोरों सै गोरों मसा गोरों रगनि ताबुकले जों कायसे एक्टिभ पार्ट मा खायसेनाय जों रिसेन्ट नो वान शक लाई दङ कायसे कमिटि खानाय एडवाइजरी कमिटि है कल्चरल कमिटि खानाय आ कल्चरल कमिटि त्रिपुरा हास्टेनि जत तामनाय गोरों सिनाय गोरों अबहाय मुसुबनाय गोरों मोसानाय गोरों रनो तैयै बाहायखि जों आबो इउनिफर्म खायमान आबोनि बागै जों एक मा जातियाव नाय जों जे बरक साइ थांमाने न बाहायखे एग्जिक्यूट खायनाय अमनो जों वान सलायनि नांनाय तानि के जों बैनि कल्चर बैनि ट्रेडिशन बैनि सिनेमा बैनि हकुम मकुम रौना के जों दायदिनो एडप्ट खायना माने बागै जों सिनि सिनेमा हकुम मकुम ताबो कमावै दं दिनै बाय फिल जी नै आसाइमा साल सिनि फाव म्यूजिक कॉलेज नि हिस्ट्री जोंनि प्रिंसिपल इंचार्ज नि खोक्दै खाना लायखा जोंनि ओ हिस्ट्री जोंनि लाइफमा 12 बोसोर ब्लेनि आगखा हाफान जों आसोबाय लिमिटेशन माने सेटिस्फेक्शन अंजावै जाया जोंनि नाहर आसोगो बाथागै जाया जों जोंनि तिप्रासानि मोखांनो जों सारनानि बागै जोंनि कल्चर ने बिसिंते जोंनि रचामं मोसामं मोसैमं ने बिसिंते तानमाने बिसिंते जों सिनि जागै मानो जोंनि अक्रा साइक्लांखा ने एसडी बर्मन आरडी बर्मन जोंनि वर्ल्ड ने फेमस ने म्यूजिशियन से केव साइमाया बारिनि बर' रहित जोंनि तिप्रासानि बिसिंनि होनो दानि के जोंबो प्राउडलि बनो पपुलाराइज खाया जोंबो साइ खोनाराया अलमोस्ट जोंनि बंश जोंनि जेनेरेशन से जोंनि तिप्रासानि खरकसा बरक से नै जोंबो जोंनि जेनेरेशन तंनाय रंनो साइ खोनाराय हानि बाङै गोबांमा एक्टर एक्ट्रेस जोंनि तिप्रासानि बिसिङाव आसायखा बलिउडआवबो सकजाक दङ निरक्तैबो साइमानो नैनि ताबक रिया सेन राइमा सेन पाइबेलाहा तो फने बराबर जोंनि बंश
बुमानि टाइटेल सुयै थांबाय हा किन्तु बसिनि बंश बनाबो जों पपुलार खायनो नांनाय ते जों प्राउडलि जों गसै नाथाय अमचिनि बंश होनै गसै थाय हानि बाङैनो जोंनि कालचार न जों तैबो पपुलार खायनायनि हिखे तैबो बबाय जों जोंनि केरियार न सनानाय ही वानसंनानि हिखे फार्स्ट जों जोंनि गभर्नमेंट जोंनि एडिसि हाफां बबो स्टेप नानि नां आगे जे लाइ थांनाय सरकार स्टेट गभर्नमेंट नि संसाय कलांलाहा हायनो संसामानि बर'कया जों गोबांमा अर्गेनाइजेशन गोबांमा मथाक गोबांमा यूनिटी नि कासे एसोसिएशन जों सोनालाय किन्तु बनो बाहायके तिकिरै दंनाय बा बनो बाहायके तैबो कुसुगो कारनाय बनि बाङै सामं तांनानि हिखे अनेक कठिन ताबकसिनि फक म्यूजिक कॉलेज नि अवस्था निने प्रिंसिपल करे प्रिंसिपल इंचार्ज रहिमा दङ निने फैकल्टी नि व्यवस्था करे रां करे अमा हिखे चललाय दंजाउ जों अनेक बार चिनि अरनि डॉक्टर सुरत देबरमा बाय जों कौमा सालायखा आनि ऑफिसआव थाङो आनि चेम्बाराव थाङो गोबांमा जे अरनि स्टाफ बाय कक सालायो अरनि स्टूडेंट न बाय कक सालायो पास आउट स्टूडेंट न बाय कक सालायो बाहायके जों तैबो जोंनि फैकल्टी डेवलपमेंट खायमानाय इम्प्रूव खायमानाय अमनो तै जों अनेक बार डिस्कशन मा खायलायखा बनि सलुशन ताबावबो जों मायाख हायफेनो जों बखा बायावै बसकांगो बाहायके आगगनाय जतनि कॉपरेशन बाय जों आगगलायनो नांनाय दिनै चेष्टा खायलाय दङ खायनायनि बागै हयतो सारमायाख आसोबायनो जों बखा बायलायो खरकसा तै खरकसाना एलिगेशन खायलायो ब हाइकिं माने मुंसा सारमाया ब खायमाने मुंसा सारमाया जों एलिगेशन खायनायनि हिंखे दायतिनो सेङै थाङो किन्तु ओ फिल बोसो कठिन जों अर साइनिं खायनो सिनिमुं खायनायनि अमनि बिसिंति चिनि दफानो मोखां सिनि रनानि जे याप्रे सेवै दङ अम बोसो कठिन बनबो जों सिनानि नाङो दिनै चिनि बिसिंनि गोबांमा नेशनल इंटरनेशनल लवो पार्टिसिपेट खायखा अवार्ड माखा कॉम्पिटिशन टिकिखा जों खोनालायखा इंगे जों बयनिसाय कम या चिनि चेयरमैन सार साय खोनाखा चिनि बख्रावबो जों चिनि माइंडसेट थिक खायनि नांगो जे जों मावो हाय होनो चिनि सुरभि देवर्मा इंडियन आइडल माना हिनैसाव कल्पना खायबा सुबा इमां नो ब ऑर्केस्ट्रा टीम आगे रिसावो बनि परे एल्बम सुनावो बनि परे रिसामों सुनाव इंडियन आइडल माना हिसेबा कल्पना खायबा इंगे जों अमा हायके सवै मानो निने प्रिंसिपल इंचार्ज सामानि चाकरी मानाय दे हिसि जों सोंग्राफोर चाकरी मानाय दे माया दे निजेनि केरियार न बाहायके ओ म्यूजिक नि म्यूजिकल इंस्ट्रूमेंट बा रिसावै वोकल फांखा डांस फांखा निने अमा हाय सोलोंमै आं निजेनि केरियार न सोनानाय हाय होनैबो जों वानसंनानै नाङो दिनै चाकरी बा जतनि बाङै ब्लैक कठिन हायसि चाकरी मानानि दानि के ताबाव ब्लैक कंपटीशन जुगो कंपटीशन खायै बाहायके टिकिनाय जोंनि बख्राव जों अमा हायके सिगांनिसिमनो प्रिपारेशन दंनि नांनाय जों जेसो कठिन थों जों लड़ाई खायै एबे निजेनि पार्सोनल सिमिया नोंनि केरियार हाम खांके दफा बोसिनि जांनाय अमनि बिसिंते जों चाकरी खाय हांके जोंनि दफा गोबांमा चाकरी खाय हमले डॉक्टर खाय हा इंजीनियर खाय हा नोंनि ऑफिसर खाय हा किन्तु बबाय जों सेटिस्फाइड इंगै इंया जोंनि बसकांगतै लामा कलक दङो जोंनि बबाग्रानि लीडरशिप बाय जों ताबाव आगिनि जागा दंलिया ताबाव ओ लेवल दंलिया आनसे सिगां सानाय रक साय थांखा नेशनल इंटरनेशनल नि लीडर्स रक बरक पर्यन्त रिकॉग्नाइज माखाय हाजे जोंनि बबाग्रानि नेतृत्वे जोंनि एडिसि हाफांनो दंबो होनै
जों इजराइल नि एम्बेसि नि ऑफिसर बाय ते नि ब्राजिल नि एम्बेसडर बाय कॉक सालाय प्रो ब्रो ब्लै खातुम जाखा स्पेशली ब्राजिल ने के स्पोर्ट फुटबॉल न के ब्लै इंटरेस्ट जागो जोंबो साका जोंनि त्रिपुरा सार फुटबॉल ब्लै टैलेंट दङ बर विजिट खायफैनाय जोंनि स्पोर्ट फुटबॉल जों बर बाय बरनि जे स्कोप दङ फुटबॉल थंबो सिनारो फुटबॉल थंलायला हांके जतया सारे हिंके फाइनल बा सेमीफाइनल फांथों बा टीम मैच दिनै थंलाय माने पाइलायला हांके जोंनि जबाव रक्तमा खाय हर हिंके नंलायो चालायो बास पाइहा गे बरनि बयसङै फायनाय आफ्रो बोहै बिसानानाय पाइपे हे बरनि केरियार आगे फुटबॉल थं तो माने सामं खायमालिया माने बरनि फ्यूचर अरनो पाइहा तानि हिंके अर स्कोप करिनि बागै जों अर स्टेट लेवल फुटबॉल थंमै रांकामाय खायमेया हानि बाङै बर फुटबॉल जेस टैलेंट दंथों बर अरनो पाइमा पायो बरनि बॉयज ओवर हांके पाइपे गे बैनि अर हांके नेने ब्राजिलियन अंथों नेने गोबांमा फुटबॉल गोरों चिली इटाली अमा हाइरो नेके फुटबॉल थंमैसे बिलिनियर माव गे जोंनि अरनि फुटबॉल थनाय र बिलिनियर मायाफोर मिलिनियर फं माना अमा हाय स्कोप सनानानि बागै जोंनि बुबाग्रा थं प्रोसेस खायतों नेने इजराइल बाय कल्चरल एक्सचेंज खायनानि बागै आनसे सिगां सानाय दं साइथांखा सिमिलार कल्चर एक्टिविटीज न जों बाहायके एक्सचेंज खायनाय फासो बर न तय फैनाय बर सिनियर इजराइल सरक फेस्टिवल खायफैनाय बरनि कल्चरल फेस्टिवल खायफैनाय बनि परे जों सिनि अर न इजराइल रहनाय गे जों कल्पना खायमेया जे आगिनि हायनो नेशनल लेवल अरनि अन तंनाय होनो जों आगिनि हिंके माने नेशनल कॉम्पिटिशन मातिकी बनि परे नेशनल कॉम्पिटिशन पाइकेसी जापान हि माथां जेमन हजागिरि डेन्स जापान थांमानि हा अनेक कठिन किंतु ताबक डायरेक्टली इजराइल बाय कल्चरल एक्सचेंज खायनानि बागै कक सालाय दङ जोंनि बुबाग्रा इभेन जोंबो आरो जायगा प्रेजेन्ट दं गे अमा हायके जोंनो जे प्रफोरनो सिकं होनै तावा सौदि जों बैनि लेभेल ताबक सौ हातागनि तिप्रासा हाय होनै जोंबो मावा सौनाय हाची सराय फांसिनिनो जों आगिनिव ताबक फनो अक्रा ngै फनो जों कायचाबो कम जरुङो जोंनि बुमा बुफारक पुलिस न खांके ओइ पुलिस फायहा ताकारि हाय होनै हो इंगे उल तरैबो पुलिस न गिरि पायो पुलिस जे सिनि बागै सामं खायो सोसाइटिनि बागै सि सामं खायो हाय होनै वा सगया जों पुलिस नखे गिरिबो माने जेमन जों सिकाव खाय इंगे सिनि बुमा बुफा तंनाय रावबो ताबो सुपिरियर हि मावा संनाय जों चिनि दफाना जोंबो सुपिरियर कायसा जाति आगे नेने बिजनेस संथों नेने पॉलिटिक्स संथों चिनि महाराजा बिरबलकन ने आमल जों कोनो अंशे कमया जुद्ध क्षेत्रे बो जों कमया ताबो इंके जों जुद्ध लायनाय इंके जों बाय जोंसि जेकुनु मठा जेकुनु पार्टी जेकुनु ग्रुप कायसा ग्रुप ते कायसा ग्रुप जों बाय जों रलायनाय इंके ब्ले एक्सपर्ट आनसे सिगां साइथां मामिता डांस पर्यन्त मिलियाफो डिफरेंट पाइहाफो आनि सिसाखौ बनि सिसाखौ हलायनाय हा गे जों अमहाय जे साग बाय साग फाइट खायमानि र किसा मासा फेलायमानि र बनो जों कायसा जायगा मा फायनाय तानि गे जों ताबाव थांसा नि बिसिंति बसकांग आगगनानि यापर सेय दंमानि जरा किसा मासा फेलायनाय नो कायसा लोकेशन ते कायसा लोकेशन जमाते बाय जमाते से कग्रक फेलाय तेलेमरानि बाय आनि यांकिलानि सागो नंगो जोंखे चावो अमहायके किसा फेलाय गे बनो जों मोनसा समय छां जाय मांगने हायसि बहमानिबो चावो जों हमानिबो चावो ठीक बहायके चिनि कायसा कमन प्लेटफॉर्म जों जेकुनु ननो कायसा सिम्बलिक के बसकां मा आगौनाय तानि के चिनि ताबो बसकांगो लामा कलंमा तंगो जों कल्चरल नि बिसिंति चिनि फक म्यूजिक कॉलेज नि बिसिंति जे परेवै बरनि अरनि पास आउट थानाय रनि केरियार नम्बर जों 1 सौयै तंगो चिनि एडिसि हाफा ते स्टेट गवर्नमेंट बहायनो 1 सौ लाख
जे अर फरायबाय हांखे बर'नि केरियार पाइहा अमहाया बर'नि भबिष्यतनि बाङैबो जों मावा सौनाय वान सौलायनाय दानि के चिनि ट्रेडिशन चिनि सिनिमों तलुक तलुक जे कमाय तंमाय न ताबाव बसकांगो तयफे दङ चिनि ओ फाव म्यूजिक कॉलेज गे जतनो साइमाना जे आगे चिनि अमहाय दंमानि ताबाव बनो जों चिनि सिनिमोंनि बिथिंदै बसकांगो दैबो पपुलाराइज खायनो नांनाय जों बैनि न एडप्ट खाय हांखे बैनि न सोलों हांखे जों चेनायनो दिनै बैनि क्लासिकल डान्स रहि जों सोलोंलायनाय थि आसे रोङै मानो किन्तु बर' हाय एक्सपार्ट माया खानाय बर' हायखे रोंमाया खानाय सापोज रनि चिनि मै गुदक संमानि न वानजै न पासुंरदि मारवारि न पासुंरदि जों हायखे रोंया गुदक थि आसे थगनाय चिनि हाय थगया जों तिप्राबो बनो हिंदी वाला गुदक सामानि थगजाबै मासा हाय फानि चिनि हायया हाय न गुदक मासे हेंकेवा गुदक खायदि गे बो खायले हां बेरमा कलमा रखे खायबै से साइजि गे जों मोसामाने रोजामाने बैनि क्लासिकल बाय जों फलो खायै बर'नो पाइया हायसि गे जों चिनि न सि दैबो कुसुओ कारना हेंके चिनि जों केसे माथांनाय आज केसे चिनि कुसुओ कारो मानाय जतनो हामबाय खुलुमबाय खे चिनि खरकसा इएम बरम गनां सुहेल देबरमाना इमबर खायगे बेलेनो साखामो आनि मुसुक माने तांगै चिनि इएम नि बिसिंबो खरकसा तंगो रुसामुं करम नर बिनि रुसामुं रो गौमा जागनो नुखाना YouTube रो तंगो ताइबो चिनि एनदिसरो नि बिसिंबो तंखनाय खाकाओ हायपनो चिनि इएम सुहेलनाके जतनो साइमानो बने रुसामुं बसक जरा गाहाम जतनो ताबो चिनि जे सिक्लारनि बिसिंगो बने रुसामुंबो टपो होने खाकाओ चिनि हास्तेयाव जों जेफुरु तिप्रा हास्तिनि जों फादार थानाय दिल्ली हाय जाग्रा थाखाखै त्रिपुरा स्टेट के सिनिया गोबां मा जागोन बर'नि फायगे त्रिपुरा राज्योनि फाय हम त्रिपुरा से है वी आर फ्रॉम त्रिपुरा के बर साइज में त्रिपुरा बो जागा अम हारे गोबां मा जागा दङ आंखौबो खोनागा इभेन आईएएस ऑफिसर से त्रिपुरा वो पोस्टिंग कलाय के बर साइमेयाव दंफो तामनि बै साइमेयाव दंबा बखरसा आईएएस ऑफिसर दतै बर फाइनली सिगां ब गुगल से खुलुय मानायफो त्रिपुरा राज्य बो जागा अंखा अरनि बमाहाय कंडीशन अरनि एनवायरनमेंट बबाहाय आमर बेबा पोस्टादि खेमेनि जागलो से और फागेना ते बांखनाका आबुनि मेन रीजन अंखा जे हिस्ट्री सिलेबास रगो चिनि त्रिपुरा हानि चैप्टर अब ग्रै आबुनि बागै जों सिनि जायाव दंगो बे गोबां मा जागा प्रग्राम रखैबो जों नगो उर्बोदनि संगीत प्रग्राम पाइमानि संगीत बेबांनो बांला बाय मानसे रेसाबत बांलानो आंगोपनो जाया हेमनि कगिया हायपनो चिनि कक बो जों सागाति साननाय गसुति साननाय चिनि बर'नि रेसामो मोसामो तामो जों आबनो सागाति साननाय आबो चिनि रेसपॉन्सिबिलिटी खरागासों ताइसिंगनो स्टेट लेवल चैंपियन का वाइथा नॉर्थ ईस्ट लेवल चैंपियन का वाइथा नेशनल लेवल वाइसा आसुबाय थागियासों ताइबो गोबां जों चैंपियन मानानाय जेरै रोजामुनि बिसिंथाय मोसामुं बिसिंथाय तामुनि बिसिंथाय अफुहिगेसे जों रिकगनाइज संनाय ताबो हिगेसों नेशनल लेवल सिमिया जों इंटरनेशनल लेवल जों मार होनाय चिनि जे डेपारेशन रोजामुं मोसामुंनो जों नेशनल लेवल जों रिकगनाइज खालायनाय जोंनि सीएम सारफोर आसुना दंगो जों रिसेंटलि दिल्ली थांगै इजराइल ब्राजिल हानि एम्बासाडर बनो एमबीसी ऑफिशियल जों मालाय फाइजाक चिनि महाराजा अंडर लीडरशिप बसकांदर नुकनाय चिनि साइटकमुं ब्राजिल हाय जागाव इजराइल हाय जागाव बो चिनि मोसामुं रोजामुं चिनि बर' त्रिपुरासन टैलेंट नो फुरुंनानै आ जागाव बो जों रखलायनानै त्रिपुरा राज्यनो सिनिया ताबो हिंगे ब्राजिल हाय इजराइल हाय रक्स ताबो और टीटीआईडीसी नो से रिकॉग्नाइज खायगा ताकुरो अब सिनि बिसिंगो काइसा ग्रेट अचीवमेंट इका सिनि बिसिंगो सिनि जे पेरेंट्स दंलायबो वाना जागो तब फोक म्यूजिक कॉलेज एडमिशन का बर स्टडी खालायगा साख्रि ते मानो माया तासि सिनि प्रिंसिपल इंचार्ज ने खोगो से खराका सिनि बरक रो
मैक्सिमाम जतन सिनी जे सराय रक परीक्षा के सिनी बबु फारो खाखाव साकिरि दिमानो माया जियोग्राफी पढ़े हिस्ट्री पढ़े पॉलिटिकल साइंस पढ़े कमार्स पढ़े डॉक्टर इंजीनियरिंग जत बरफ नि जत जगह पढ़ने अब टैलेंट बकाया जत बरफ मुसुकमानी करें के अब माबो मानिया इनके जों रोजाबनानै जुदि बिनि इन्टारेस्ट दं जों रोजाब जागोन जों बन जों मा फोरोंनाय मोसानानै बोनि इन्टारेस्ट दं जों मोसामानि जागोन तामानि इन्टारेस्ट दं बा तामानि जागोन जों बर' मारनाय सिनो तिप्रा हाव नुखना सिनि बुखु सुरबि देबरमा हाय बरफ इन्दियान आइडल थागै गोब्लाय फायखा अमाहाय जों ताइबो जों मा खालामनाय बर'हाय बर'नि टेलेन्टनि बागैबो जों दिनै किसा मिसा बयबो सिनि जाखा बर' बर' रोजाबै गोब्लाय फायखा के ब हास्तिनि बडि स्टेट बर' अब सिनि जागनाय ताबो स्पोर्ट्स बबो हायनो जों मणिपुर हायनो जों नुगौ आसाम हायनो जों नुगौ ओलम्पिक लेभेलाव थांगै बरफ थांगै गोब्लाय फायै सिनि जागौ आबरनो हाय जे बर'नि सामुनि बागैबो सिनि जागौ जों बसिनरनि जों बा माहायके जों सिनि जाति बर'सनि बिसिंखौ जे टेलेन्ट गोनां जों मोसामो रोजामो तामो जतिनि खेला स्पोर्ट्स आव जों माहायनो जों नायथ'गै जों मा कारने ताखुरो दिदिसि हाबांनि अनगायै जों जायथ'नाय माहायके जों गारि जोंबो सिनि बुहुमनो कुसुक साखा जों दिसानानि जों जे मुसुक आबनो खायनाय हिनै ड्राग्स सागै ड्राग्स फैलै गलालै दंखाखौ अंलगला जों माफिया गुंडार खाय दंगै अंलगला सिनि जों अकारणनो जों रेसपेक्ट मारनाय जों बर' मारनाय सिनि ताबुक जे युथ तंनाय बरनो जों गाहाम लामा फुंनानै बागै जों मा जायथ'लायनाय अब जों जायथ'लायमोन बायसि मावला जतनो जों मा जायथ'लायनाय ससाइटिया सिनि जत बरनो रेसपन्सिबिलिटी दंनाय खरसानि डॉक्टर वे फैखानो खरसानि इंजीनियरिंग खाय फैखा मिन साबनो साग सागना तर जागै लोग आसुगै तंनानै बागैया नैनिबो कायसा ससाइटियाव रेसपन्सिबिलिटी दंनाय जे आंबो बाहायाव फैखा आंनि जे नेक्स्ट जेनेरेशन दंनाय बरनोबो आंबो फोरोंगथि साननानै बे जों चिनि जे पेरेन्ट्स दंनाय बरनोबो जों सायमार नांनाय रोसामो मोसामुनि बिसिंथैबो जों चिनि बर' कायसा थाङै थानानै बागै लामा सलामै मानो गमा जागोन जों नुगौ सिनि ताबो करबा जों गमा एलबाम मोसालायमो नुगौ जों रोसामानि नुगौ अमा हायरो बलिउड हाय हलिउड हाय अमा हायरो बो एक्टिंग रो खादिनि जदिन बर' सिनि बर' जदि इन्टारेस्ट दं खाखै बर'नि मुसुकमानि दंगौ बेसिनि बिसिथैबो जायथ' मुरु दंनाय बर' जों सुबासु खालायनानै बमा हायखा जों सुबासु खालायनाय बेसिनि दिनैसो हापांनि अयबो सिनि सीएम सारबो दंगौ बबो साय खालामनाय सराय सराय जेबेस गांगो जों ओरसामो मोसामो जे सिरिगै दंनाय जों बर'नोबो जों बमा हायखा जों जब जों प्रोवाइड खालामनाय कायसा थाङै थानानै बागै लाइवलीहुडनि बागै जों बमा हायखा जों बर'नो जों स्कोप खालामनाय तामनि बागै हिंखाय जों 12 बोसोरनि परे जों अबहाया फक मिउजिक कलेज जेटा खुलक दंमानि साय माने सिवै दंफाना बहायो जों 12 बोसोर सालसाफोन जों अबहाय प्रग्राम दो पार्टिसिपेट माखैया दिनै माखैका आबनि बागै खावते किच्छा आलादा हायके तंथक मानि कटाल है मानखा तामनि बागै हिंगांखाय जरो त्रिपुरा ट्राइबल folk music college ni jata sejak nuk mani o sejak nuk thani tini invite ang kisa ani invite ni kokuma sasinai department ang koinam musungo tini ni je invite letter hobjak ni khanawa pheba ang tini sini same set nang thangnai da ani singprosa ang invite mai hanang masaka apro oroni department ni borokna phone khaisa ani invite letter mandai sogeja mandai ni se phunga sir na hari tuni phaijago bonboi na kardi saya tong hangka अब हाय जुदि मिस्टेक हांते फायदा ने फना माने ताम जने हाय कारण हता इनभाइट लेटर आले और बेलबरी पर मांडे बसोबा
aborokno songsudon khagyangkha chaw tai kaisang tini oro nukmani jora bai baksa seng jottono saimano jero kaisa tribal ward jata nukmani seng age TTADC no seng tribal hne jata hlai tongphana peba abo chini dofani jatna na hanu thangangkai sini jatni kuno ostita krei aboni bagai waise ke tribal sabone amalke tribal le jaga tabake sabone amalke jonojati hinjaka sini kuno thikrei abon bagai tabok kabang ma borok seng comment khamar rokon sini social media ni bisidre comment khamar nago tribal ta handei tinaro tribal no khangka abono nang mahnu sengketamo tribal da na jonojati da tamo chini setting singna nuglia abon bagai tribal no chung jodi ango department na koina no chungo o tribal jodi tong pam hangkai abo ke chini sajak nai da narang sang nai da khibijak nai na abono seng change khlai tribal ni jagao kubun ward da thapai riman tabok ni je aste se chini borok taisa jeta agini tongmano taisa buskanga abok na niti ke phai tongma jagao a tribal ward na noroi na chung jotto no tabok diman khelo Tipra ni khatung Tipra hanai da riman no abo hai ro kisan nai lekhin so boni bagai ini ni alada tong thapmani jeman mani kok ngahaisi seng sini on lokan awo haka sini edisi hapango je abo hai sini dop phani bagai sini borok ni bagai samung kaham khlajaki tongmani khunjobai khanao seng agira go piaba asuk jora sogoi jakhane jahani onuman je salai demo tinike jat abuna chung buskang analyze khlai manka aw koi na oboni bisingtei jao music college ni bisingtei sini bororok abo goi tongmani chung aborok saiman jago oboni bagai chung apro je saimamani jara music college pori nai rokna kan chudum samung abo haiching chung na tini taisa khanaka aw jaga chung gobang ma degree rok khlai tongmani chung saimano aboni bagai ang koinai jara srengui tongnai o jaga jara srengui paibo nok rogo hako samung bai gada lewu jodi bekarne asukui tongnai boro rokno boseng rotugui na hanani nango bongni bisingtei oro srengui thangui nogo klaijak je sini jara je srengui nogo klai tongnai rokno ang tini koinai edisi hapang ni bisingtei sikon khlai bono seng protected area o kaisa seng group khlai tong hangkai hako haike seng sub center hai khlai tong hangkai borokno srengjak nai seng obai khlai kang sini puskana bai tei abok nai aboni bagai daitto na nango srengui paiman khadini sikano buina phunukui malia srengjak nogono abo haina magarang jodi thangni tong hangkai abo sini dofani bagai sini o desh ni bagai seng buskang abogoi tlang thani abono seng samungot hepai angmani klainai aboni bagai ang koinai je tinini tam kreng seikrung sini o dofani bagai seng ora nukjago aboni bisingsi sini o Tiprasa dofharokne basang abogoi tongo o je music college ni bisingtina sudo Tripura simi bathakliya o Bharat hal gnangene pirjagai thai thangai chung prize ro puruskar manai phemani ang oborok no mungtuman khanao oboni bagina sak tai thak matar thai obona chung taibo bus kanga abogoi tlangna ne bagai sung samungo ya pirer thaina mone khayo karon chung chini je ICT ni je department
o department tang chini honorable chini CM bin yago bone bising tin jeng taibo sangom hai sub center wise klayai sangom hai rona klaynan bai tini ni o je chini 12 tomo je o je ICT department jeta songcha jakmani o salni bisingna jeng kaisa ketal edisi hapango phai oboni no taisi jeng bisang abogoi talan bagai ya piri nahanan bagai jeng jotano sak thamna hinai ang koi